बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। थांनाय 15 सेप्तेम्बर खालार खालि बर'नि गोदानै हाथियार दैग्रा आफाद जोनोम मोननाय ULB-आ मैया गावसोरखौ गथायो। ULB-नि दैदेनगिरि प्रेमजित आरो सुक्रामनि दैदेननायाव उदालगुरि, बाक्सा, क'क्राझार आरो चिरांनि सोद्रोमाफोरा गावसोरखौ गथायनाय समाव हेन्डमेड ग्रेनेड दरसे पुलिसनि आखायाव गथायो। बिसोरखौ गुवाहाटीसिम गोजौ थाखोनि रैखाथि बिफाननो गथायनाय जागोन होनना उदालगुरि जिल्लानि लोगो SP-आ फोरमायो। ULB-नि सा 12 दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा फारियै क'क्राझार जिल्लानि 23 बोसोर बैसोनि मदन ब्रह्म, क'क्राझारनि 19 बोसोर बैसोनि सुदेम ब्रह्म, उदालगुरिनि 23 बोसोर बैसोनि रितु दैमारि, बाक्सानि 20 बोसोर बैसोनि प्रेमजित बर', क'क्राझारनि 23 बोसोर बैसोनि धोरोमसाद ब्रह्म, चिरांनि 24 बोसोर बैसोनि लावगा ब्रह्म, बाक्सानि 28 बोसोर बैसोनि सुक्राम बर', क'क्राझारनि 22 बोसोर बैसोनि फुंखा ब्रह्म, उदालगुरिनि 23 बोसोर बैसोनि उत्पल दैमारि, क'क्राझारनि 25 बोसोर बैसोनि हिरिम्बा बसुमतारी, बाक्सानि 24 बोसोर बैसोनि कमला बर' आरो क'क्राझारनि 27 बोसोर बैसोनि प्रेमजित बसुमतारी। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव गोजौ फरायसालिखौ मैया जौमा फरायसालियाव जौगाहोबाय। बे हाबाफारियाव MLA लरेन्स इस्लारिया बाहागो लानानै बेखेवना होयो। क'क्राझाराव गंथाम जौमा फरायसालि जानायखौ जोबोर रंजानाय मोननाय फोरमायो MLA बिथाङा। लोगोसे फैगौ बोसोरफोराव बिगियान आरो फालांगि आयदाफोरखौबो लाबोनो नाजानाय जागोन होनना MLA बिथाङा बुंबावो। बाक्सा जिल्ला 24 नं मुसलपुर बियाबनि सनबारिखौ TPCDC-नि BP दोलोनि बारग' चेयारमेन पुर्न नार्जारीखौ जाख्ल'नायजों लोब्बा लाखिनायनि दायाव BTR-नि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ मुसलपुर पुलिस थानायाव एजाहार होदों। जाख्ल'नायजों लोब्बा लाखिनाय साफ्रोमबो सुबुंफोरनि हेंथायै आयेननि राहा लागोन। BTR-आव जाख्ल'नाय गैयै सरखार दाफुंगोन आरो जायफोरा सरखारनिफ्राय फैनाय बिथांखिफोरखौ जाख्ल'नायजों लोब्बा लाखियो बिसोरखौ हमनानै जेलाव दैथायहरनाय जागोन होनना राकेश ब्रह्मआ हुमखि होयो। NDP-नि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिया BTR गोरोबथानि सासे सागानगिरि। बेनिखायनो रन्जन दैमारिखौ उदां खालामनो नांगौ। बिथांनि सायाव जेखि केस थाया मानो बिथांखौ हगारनांगौ होनना बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा बुंथियो। ULB-नि सा 12 केडारफोरा गावखौ पुलिसनि सेराव गथायनायखौ BTR-नि गाहाय प्रमद बर'आ गोजोननाय फोरमायो। बिथाङा बुङो दि आं बिथांमोनखौ बरायदों। साननैसो सिगांनिफ्रायनो बिथांमोना जगाजग खालामगासिनोमोन। बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिजों बिथांमोना जगाजग खालामदोंमोन। बिनि उनाव आसामनि गिबि मन्थ्रि GP सिंह जायगानि पुलिसजों ज' जानानै बिथांमोनजों जगाजग खालामनानै बिथांमोना गिदिंबोफिनबाय। BJP दोलोनि दैदेनगिरि इमानुएल मोसाहारिनि गोख्रों बिबुंथि। फैबाय थानाय आसाम बिधान सभानि उफ्रा बिसायख'थियाव आफादनि टिकेट मोनाब्लाबो तामुलपुरनि उफ्रा बिसायख'थियाव उदां बिजाथि हिसाबै गेलेगोन होनना बुंदों इमानुएल मोसाहारि बिथाङा। आसाम BJP-नि आफादगिरि भुपेश कलिताया तामुलपुर बियाबनि मावथि सोद्रोमाफोरजों सावरायालासिनो तामुलपुरखौ UPPL-नो एंगारना होगोन होननाया मोजां जायाखै। हानजाया बिथोन होयोब्लाबो तामुलपुर बियाबनि BJP-नि मावथि सोद्रोमाफोरा UPPL-नो भट होनाय नङा। थांनाय बिसायख'थियाव रायजोआव नैथि खेबनि थाखाय BJP-आ सरखार दानांगौनि थाखाय आं बिसायख'थि गेलेनायनिफ्राय गोजानाव थादोंमोन। प्रमद बर'नि नेमखान्थिखौ मानिना आं BJP हानजायाव हेफाजाब खालामाखै। BJP हानजाया जुदि तामुलपुर बियाबाव आंखौ हानजानिफ्राय बिजाथि होआ अब्ला आं फैगौ 7 अक्ट'बराव बिजाथि गथायगोन। प्रमद बर'आ गोहोआव फैनाय लोगो लोगोनो सोरखौबा जोबथेसालियाव सोरखौबा साजा होनो होननानै बुंदोंमोन। नाथाय दिनैसिम सोर सासेखौ जोबथेसालियाव सोखो? दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।